आसोल माथो बोथोरा गुसुनिफ्राय गुसुसिन जाबायब्रा फाग्लासो मोनायाव हान्दुफुनाय समाव हासुनो ओंखारबा हासुहैनोनो बालायो फाग्लासो गुसुआनो औरा आंथ' लाथाबनासो थाखायो एकदमनो ओमफ्राय कम्बलफ्राबो गैबावालै गुदुं गुदुं उन्दुनोबो गरिब मानसिफ्रा कम्बलखौनो बायनो हाया आरो दंबावोसो बर'दिनानो फैबावजेनाखैलै कम्बल बायनो हायैनि थाखायनो गोजां बोथोरखौनो फैजानो बायलांबाल औलै नोंस्राल' गरिब जोंहालाय दंजायो एखमबा सानो आं मालाय माहाजोनफोरा बिन्दास गोजां बोथोरावबाबो दुंब्रु जि जोमना बिन्दास मबाइल थुनो हायो आरो गोलोम बोथोरावबो गोसोबानो फांखानो आरो एसि दंबावबाथ' बुंनांला आरो होथस गरिबफोरनि थाखाय जेरावबो खस्थ'लै फाग्लासो आं गरिबनाव उजिफैनो नाङामोन सोरबा माहाजोन एमएलए माबा हम मिनिस्टार गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर फोरनावसो उजिहैनांगौमोन ना दिग औब्रा मालाय माहाजोननि फिसाफ्रासो बिन्दासलै जोंफ्रासो दुखुथिया जिउनि अनगा जेबो गैया ओमफ्राय लान्था बर'दिनाबो फैथारगौलै जारला जाथारनोसैलाय गरिबफोरनि थाखाय फैसायानो गैखायालाय उफाय गैया बे माइफोरखौनो फानना खरसा खालामाबालाय माथो उफायबाव गरिब न'खर नालाय माथो एरैनो गोजौआव हाथरखि थरसे बायना होसाबनोसै न'आव माइब्रा गायनाय दङ बेखौनो जासाबनोसै बेदरसो बायनो हानाय नंला फैसायानो मेकआप जाहैयालाय नोंस्रा देन माइ दंबावोलै आसोल जोंफ्रासो जेबो गैया माइ गायनो हायानो गैजाबावा जोंफ्रा बायना जायाबानो उफाय गैया जोंहा सानफानि सानफा दे दिग नोंसिनावनो फार्स्ट जासिहैग्रोनांगौ एबारनि बर'दिनाव ओमफ्राय माहाजोनाव नायनानै हाबनांगौ मिथिबाय दा दिग माहाजोनफोरनावसो गाहाम गाहाम बुस्थु मोनजायोरा जोंबालाय थोस फाग्ला आं माहाजोनाव हाबनो लाजियोलै जिखुनु हाद्रि गुफुंलायनाय मोसाखावनांगौ मिथिबाय दा दिग आरो नोंहा सिख्लाफोरजोंल' बारजाब जादे बेथा ओरैनोबा नोंना सिख्लाफोर नुबाथाय गरम जालाबायग्रा बेमार दं थोस फाग्ला सेंग्रा जिबनावलाय माथो एसेया जाखागोन ना बिलाय जिखुनु हाद्रि गुफुंलायनाय होगोन आरोखि एकदम दिगमोननि सिथ्लाखौ बिगुर गुस्लाय होलायनांगौ लै बिदि होननानै गाबखुलै नों फाग्लानो ओमफ्राय मा ओंख्रिमोन लान्था नोंसिना ए जोंना माबा मा होनोमोनलाय दालि जहल ओमफ्राय गुमा गोथाव फाजासोमोन नोंसिनालाय बा बिसिनासो मालाय गुमा गोथाव फाजालायबावब्रा आंहा आरो गुमा गोथावखौनो जानो लुबैबाबो दाबो मासेखौनो सोला नायजेननोनो मोनाखै होद गाबोन दोनब्रा आंनोबो मानैसो माइ हाखागोन दा नोंस्रा गाबोन जानो लुबैथारदोंलै बिदि बोसोराव खेबसेल' मोनजानाय बुस्थुखौ जानांगौनोलै दे जानो लुबैथारदों नालाय गाबोन जाहै खिन्थु बुरजा मोनजायालै आंनो देन्जार जाखायो गुमा गोथावबाथाय मानै माथामसो दोनगोन आं नों मानैल' होनबावदोंसोमोन दे जाहैल' नों दोनगोन आं देलै दे जायो मानैबाबो ओमफ्राय थ' थांनोसै हाहाहा माथो बाइकनि मजायानो बेलेग दै सालायनायनि मजायानो हाहाहा दिनैसो मोनदों साला आमाइनि बाइकखौ सालायनो लागाव सासिनाय सालाखौ बा मालाय मार्बला बाइक बायबाय नामारा मार्बल होद जाम्बाफोर आमाइनिसो जोंलाय माबे फैसाजों बायनो हानोब्रा ओमफ्राय अबाव थाङामोन नोंसोरलाय है जोंफ्रालाय माथो बेखार मानसि ओरैनो बेरायहैदोंमोन मालाय नोंहासो बिमायनि बाइकखौ सालायनो मोनलायबावदों जोंफ्रासो माइसे नालागुफ्रा बाइक गोनां जाथि खुरमाफ्रानो गैबावालै खुरमाफोरनि बाइकखौ सोलोंबायनोबो बाइकखौनो सालायनो रोंबावा दासिमबो मिथिबायना ओरैबायदि अबस्था आरोखि ना होद फाग्लाफोर गावखौनो एफा डाउन खालामना लायो नामा जाजोबगोनब्रा र' जाजोबगोन गासिबो जाजोबगोन फरायनायफोरखौल' गोसो होना मिथिबाय दा लान्था ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गाबोन गोलावसिन भिडिअ लाबोनो नाजागोन आरो लोगोफोर भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो बावनाङा जायफोर साबस्क्राइब खालामाखै ना लान्था औ लोगोफोर जोंबो भिडिअआव लाइक भिउ साबस्क्राइब बिदि साबसिननिफ्राय साबसिन बारायलांबासो गोसोआ थुलुंगाखाङो जोंहा भिडिअखौ लाबोबाय थानो अके लोगोफोर दे बिदिबालाय लान्था दिग थाथ' आं अमा बेदर लायनि आलासि दं